मोनसे समाव बर'फोरखौ जाम्बा साजायनानै बिथांमोना नाख्रेब नाख्रेब गावसोरनो भट होदोंमोन। साफ्रोमबो बर'आनो लेखा गोरों जाबाय। बिटिआरनि 35 लाख 86,000 बिटिआर बासिया गियानि गुनिजोब बिथांमोनखौ गिनानैसो मोनसे समाव भट होदोंमोन। जाम्बानि रावाव जाम्बा जाफाया हारिया। गतिके बिथांमोननि रावा जे नंखाय बेखौ जोंथ' तथ्य हकारिसो बाथ्राखौ बुंगोन। बेफोरबायदि बोरमा साग्लाफोरबायदि जों रोनावलाबायाखै। निर्मल कुमार ब्रह्मआ ओरैबायदि गो आखुनि मानसि। बिथाङा सासे गिदिर अफिसारमोनबो आरो क'क्राझार जिल्लायाव क'क्राझार अफिसाव क'क्राझार एरियानि अफिसारफोरनि गेजेराव बिथाङा खोब नामदांखा अफिसारमोन। गतिके बेफोरबायदि गो आखुनि मानसिखौ जोंनि बर' समाजाव लिडार हिसाबै दैथायहरनांगौनि गोनांथि दङ। सिडलिउफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दिल्लीनिफ्राय गोबां गोख्रोङै बिसायख'थि फोसावथि मेल खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव जोङो बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथांनिफ्राय जोङो माखासे खोथाखौ मिथिनानै लागोन। आथिखालाव माबायदि थासारियाव नोंथांमोननि आसामाव गासै मोनबा उफेरा बिसायख'थि जागोन। बिनिनो चिरां बियाबाव 37 नं चिरां बियाबाव जोंनि इउपिपिएल दिल्लीआ बिजाथि होदों मानव गेदेर निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ। जोंनियाव गासै 2,17,000 भटार्स दङ। बेनि गेजेराव एप्रक्सिमेटलि 1,80,000सो 70 to 80,000सो कास्टिं जागोन। बेनिफ्राय जोङो इउपिपिएल दिल्लीआ 1,20,000निफ्राय 1,30,000 जोङो जोंनि जानानै रायजो राजाफ्रा कास्टिं खालामगोन। थामहिनबा जोङो गैया होनोब्लाबो 80निफ्राय 90 बांसिन भट मोननानै जोङो देरहासार जानो हागोन। बिपिएफनिफ्राय कास्टम बसुमतारी बिथांमोना बाजार भट बिनायखौ जों नुनो मोन्दों। मा फोरमायगोन? थेंक इउ। बिथांमोना खस्थ' खालामदों। जों मोजां मोनदों। खस्थ'नि फिथाइया गोदै जाथों आं आशीर्बाद हरो बिथांमोननो। खिन्थु बिथांमोननि जा बुंनाय दहाय आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ खोनानो मोन्दों जे फेरेंगाया बेंटल हालामनिनो सासे इएम बियो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मैदेर गाथारनाय मानायनि दिनैसिम क्षतिपुरन होआखै होननानै। आं सानो माने बिपिएफआ इउपिपिएल दिल्लीजों बै जोंनि बर'आ मोनसे खान्थि दङ, आसार खान्थि। गोदो बर' हारिया जोनोम जानायनिफ्राय फैफानाय दिंखि आरो उवाल। दिंखिजों जेरै गादामफ्ले सौसिन जानानै सिरिया दाब्लेब्ले जायो, दिनैनि दिनाव बिपिएफनि अबस्थाया बेनो फैदों। बेनिखायनो बिथांमोना माने रोनावलाबायनानै मा बुंदों मा बुङाखै बुंनो हाया। आं बिथांमोनखौ मोनसे बाथ्रा खोन्थाहरनि। बिथांमोना 17 बोसोर सासन खालामनानै मा रोंखो मा सोलोंखो मिथिया। सासे मैदेरजों गाथारजानाय नेचारेल डिजेस्टारजों थैनाय मानसिनो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय गासै जोङो 4 लाख करि अनसुंथाइ होबोगासिनो दं। मोनसे समाव बर'फोरखौ जाम्बा साजायनानै बिथांमोना नाख्रेब गावसोरनो भट होदोंमोन। साफ्रोमबो बर'आनो लेखा गोरों जाबाय। बिटिआरनि 35 लाख 86,000 बिटिआर बासिया गियानि गुनिजोब बिथांमोनखौ गिनानैसो मोनसे समाव भट होदोंमोन। जाम्बानि रावाव जाम्बा जाफाया हारिया। गतिके बिथांमोननि रावा जे नंखाय बेखौ जोंथ' तथ्य हकारिसो बाथ्राखौ बुङो। बेफोरबायदि बोरमा साग्लाफोरबायदि जों रोनावलाबायाथ'। जिहेतु हाग्रामा महिलारि बिथाङा मोनफ्रोमबो खोथायाव माखासे बर'नि लिडारफोरखौ जाम्बा होननानै बिदि खोथाखौ बुंबाय थानायखौ जों नुनो मोनबाय थादों। बेनि सायाव मा फोरमायगोन? गाव जाम्बाखायनोथ' हारिखौ जाम्बा नंदों। जेब्ला दैखरनि एम्बुआ थ्रय होननानै गाबगोन, बियो होनगोन आं लैथोआव दं लैथोमायाव दङ होननानै। हाग्रामायाव बेफोरबायदिनो दैखरनिनो एम्बु, दैखरखौनो बियो सागोर होननानै सानदों। बेनिख्रुइ अधम जाम्बासिन सोर दंबावो जाय मानसिया हारिखौनो जाम्बा होननो हानायनि? निर्मल कुमार ब्रह्मआ बेसेबांसो भट मोनना देरहासारगोन? निर्मल कुमार ब्रह्मआ ओरैबायदि गो आखुनि मानसि। बिथाङा सासे गिदिर अफिसारमोनबो आरो क'क्राझार जिल्लायाव क'क्राझार अफिसाव क'क्राझार एरियानि अफिसारफोरनि गेजेराव बिथाङा खोब नामदांखा अफिसारमोन। गतिके बेफोरबायदि गो आखुनि मानसिखौ जोंनि बर' समाजाव लिडार हिसाबै दैथायहरनांगौनि गोनांथि दङ। जायनि जाहोनाव जोंनि इउपिपिएल दिल्लीआ बासि निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ मोननानै दिनै एमएलए महरै बिजाथि जोङो सायख'नाय जादों आरो जोङो एमएलए महरै मोननानै बर' हारिनि गेरेमसा हारि दानो जाय जोंनि बड'फा इउएन ब्रह्मनि सानस्रि जोंनो होलांबाय, बेखौ मावनायाव जों आगानसे बारायगोन। बर' हारिया जौगागोन बेखौ जोंहा फोथायनाय दं। हाग्रामाया मा मेंनाय गैयै केम्पेनिं खालामदों। बेलासे बियो जौ लोंगोन,
बिनि जौ लोंनायनि दामा 1 लाख, जौ बथलसेनि दामा 1 लाख 3,000 गाहाम जौ लोङो। हराव टिन पार्टि गेलेयो, हराव एन्टि ससियेल एलिमेन्टआव सोरजोंबा दावराव जानाय खोनालाबायदों। सैथो नंगौना नङा मिथिया, खिन्थु दावराव जालाबायनायखौ खोनालाबायदों। बेफोरबायदि हारिया मा हारिनि खामानि मावनो बेफोरबायदि मानसिया? गतिके बे जे सासे एके निष्क्रिय केरेक्टारनि सासे माने लिडार, बेखौ दिनै बर' हारिनि गेजेराव फोरमान होजानाया बर' हारियासो लासिंसिं बाथ्रा जाना फैदों। हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी बिथांनिफ्राय माखासे खोथाखौ जों बर' खौरांनि गेजेरजों मिथिनानै लाबाय।